মোৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰি আছোঁ শ্ৰদ্ধাৰ ৰাইজ মই কিছুমান ডিক্লাৰেশ্যন দি পেলাই মোৰ ভাষণ সমাপ্ত কৰিব বিচাৰিছোঁ যে ইতিমধ্যে ভাইব্ৰেণ্ট বিটিআৰ মিছন আমাৰ আৰম্ভ হৈছে এই ভাইব্ৰেণ্ট বিটিআৰ মিছনৰ আণ্ডাৰত আমাৰ বিটিআৰ অঞ্চলৰ যি অফিচ আদালত বা যিমান কাম কাজ আছে ইটো যাতে অতি শীঘ্ৰে ৰাইজে ছাৰ্ভিচ পাব পাৰে ইয়াৰ কাৰণে ব্যৱস্থা ৰখা হৈছে বিটিআৰ অঞ্চলত যিখিনি আমাৰ আগৰ পৰা পেণ্ডিং ইছ্যু আছে এই পেণ্ডিং ইছ্যুবিলাক আমি সমাধান কৰাৰ কাৰণে ইতিমধ্যে আগবাঢ়িছোঁ মই এইখিনিতে ক'ব বিচাৰিছোঁ আমাৰ যিটো বিভিন্ন টাউনৰ কাৰণে চবে বিচাৰিছিলে এই টাউন অঞ্চলটো আমি ইতিমধ্যে ডিক্লেয়াৰ কৰিব বিচাৰিছোঁ যে টাউনৰ ভিতৰত খৈৰাবাৰী মাছবাট বৰমা ৰৌতা আৰু কালাইগাঁও নতুন টাউন হিচাপে আমি চহৰ হিচাপে ডিক্লেয়াৰ কৰিছোঁ আৰু ইয়াৰ লগতে কোকৰাঝাৰ গোসাইগাঁও ওদালগুৰি আৰু টংলা চহৰ অঞ্চলৰ সীমা বৃদ্ধিৰ কাৰণে সিদ্ধান্ত লোৱা হৈছে আৰু এই दिनै भारत हादरनि 72थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै दैखांनाय प्रिपेरा दैखांनाय समावनो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद ब्रह्म बर' बिथाङा बिटिसिनि जा गंबा टाउननि गेजेराव बरमाखौबो टाउन महरै फोसावनायाव जोंनि बरमानि जों आफादनि बिबानगिरि फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बाथौ धोरोमारि आफाद आरो हारिमुवारि आफादफोरनि बिबानगिरिफ्रा जों जथेस्थ गोजोननाय मोन्दों जोबोर गोजोननाय मोन्दों आरो बे बेलायाव जोंहा बिथां प्रमद बर'आ जि बिबान लानानै खामानिखौ मावबाय बा बरमाखौ टाउन महरै दाफुंनायाव फोसावनायाव जिखिनि मदद खालामबाय बिनि थाखाय जोंनि आफादनिफ्राय जोङो गोजोननाय आरो मोजां मोननायखौ बिथांजों जोङो जासिहरबाय लोगोसेयैनो बिथां राकेश ब्रह्मआबो बे बरमाखौ टाउन महरै फोसावनायाव बिथाङा जिखिनि जोंखौ मदद खालामबाय बिनि थाखायबो बिथांखौबो जोङो साबायखर जासिथारनांगोन आरो बिथांजों लोगोसेयैनो जोंनि जायगानि जि एमएलए भुपेन बर' बिथाङाबो बरमाखौ टाउन दाफुंनायनि बेलायाव जिखिनि मदद होबाय बे बेलायाव बिथांखौबो जोंनि आफादफोरनिफ्राय साबायखर जासिहरबाय मानो होनब्ला बरमाखौ दिनैनिफ्राय 20-25 बोसोर सिगांनिफ्रायनो मोनसे टाउन महरै दानो थाखाय जोंनि बरमानि माखासे आफादफोर सोलोंथाइगिरि समाज सिबियारि मावथि बिथांमोना दाबि दैखांबोदोंमोन जुजिबोदोंमोन नांथाबोदोंमोन नाथाय दिनै एसेबां बोसोरनि उनाव बरमाखौ जोङो टाउन महरै मोनफुंनो हानायाव जोङो जोबोरैनो गोजोननाय मोन्दों आरो बरमानि माखासे आफादफोर बा मेलेमजिबि बा समाज सिबियारि बिथांमोननोबो जोंनि आफादनिफ्राय बै रायजो राजाफोरनोबो जोंनि आफादनिफ्राय जों गाहाम हामलायनाय आरो साबायखरखौ जोङो जासिहरनांगोन नाथाय मोनसे खोथाखौ जों गोसो होनो नांगोन जे बरमाखौ टाउन जानायनि उनाव जों गोजोनबाल' जानाय नङा नाथाय टाउननि माखासे जेंना माखासे आन्तगाथुनि बा माखासे समस्याफोरखौ समाधान खालामनायनि बेलायाव जाहाथे जोंनि बरमा टाउननि थागिबिफोरा थाग्रा सुबुंफोरा जाहाथे बिबान लालायो होमब्लासो जोङो टाउन बरमाखौ जोङो मोजाङै टाउन महरै दाफुंनो हागोन आरो बरमानि माखासे समस्याफोरखौ जोङो समाधान खालामनो हागोन होननानै जोङो साननो हायो बेनिखायनो जों नैबे खाबुआवनो गोजोननायल' लायाजासे बरमाखौ टाउन महरै माने मोजाङै दाफुंनायनि बेलायाव जाहाथे बयबो मदद खालामो बेखायनो जोङो जोंनि आफादफोरनिफ्राय जोङो जुजिगोन बा जोङो बयनिबो मदद नागिरगोन नाथाय जोंहा मोनसे लुबैनाय दङ जिहेतु बरमाया बर'नि बांसिन सुबुं थानाय जायगा बे हिसाबै गिबि जों जेब्ला लुबैथारगोन जे जोंनि जितु गिबि मेयर बा जितु एथक कमिटिनि जाय जोंहा मासिगिरि एबा चेयारमेन जागोन बियो जारिमिनारि हिसाबै बर'खौ जों लुबैगोन आरो बे मोनजि वार्डनि मादाव जों बेखौबो लुबैगोन जिहेतु जोङो मेजरिटि जों बांसिन जे मोनजिनि मादाव जोंहा बर' जितु माने वार्ड कमिशनारफोर जागोन बियो खमैबो अन्तत 6 होयोब्ला जों गोजोननाय मोनगोन आरो जोंनि बरमानि माने रायजोफोरनि लुबैनाय गांनाय उखैनाय माखासेखौ जाफुंहोनो हागोन होननानै आं सानो बेनिखायनो जोंनि बिथांमोननिसिम सरकारनिसिम खावलायनाय जाहाथे जोंनि लुबैनाय जोंनि बे आफादफोरनि जुदि जे लुबैनाय बे लुबैनायखौ जाफुंनो हायो बेखायनो जोङो आसा फारिगोन आरो बे दाबिखौ जों जेब्लाबो माने लाखिनो नाजागोन गोजोन्थों।